सांग्रां जा बर' हारि, सांग्रां जा बिटिसि बासि, सांग्रां जा बर' हारिनि बिबानगिरिफोर। दिनै आं बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियाव फैबाय आरो गासैबो बर' हारिनि मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों जे बिटिसिनि 6 शिडिउल बा बिटिसिनि जि सुरक्षा कवच कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड बेखौ धंस खालामनायनि थाखाय, बेखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय बे बाउखुंग्रिनि केन्डिडेट रुपम राय बायदि बहिरागत बिटिसिनि बहिरागत मानसि रुपम राय बायदि मानसिया जायनिखि बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय 6 शिडिउलखौ धंस खालामनायनि थाखाय बिटिसि पलिटिक्सआव हाबफैबाय जाहाथे इसोरा बेबायदि मानसिखौ धंस खालामगोन, इसोरा जाहाथे बेबायदि मानसिखौ फोजोबस्रांनो आं बड'फाखौ आर'ज खालामदों दिनै जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों, NDFB बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन। BLT हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLTखौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों। प्रमद बर' आदायाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि। खिन्थु आं दुखु मोनदों, नाथाय आं दिनै जोबोद दुखु मोनदों जे बे बिसायख'थियाव आसाम बिधानसभा इलेक्सनाव बिटिसिनि सोरबा बहिरागत मानसि जायनिखि 2015 सन 2020 सनावबो बिटिसिनि भटार लिस्टआव जाय मानसिनि मुं गैया, जाय मानसिनि रुपम रायनि बिटिसिनि भटार लिस्टआव कुनो एनरलमेन्ट गैया, जास्ट दान मोनसेनि सिगाङाव मास मोनसेनि सिगाङाव रुपम राया बिनि भटार लिस्टखौ बिटिसिआव ट्रेन्सफार खालामबाय। बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जों वेलकाम खालामगोन, बे रुपम राय बायदि मानसिया जुदि दिनै बिटिसिनि इलेक्सनाव गेलेगोन, बे सहज खोथा नङा। दिनै सासे रुपम राया सफैबाय, गाबोन सोरबा दस्राया सफैगोन। दा आसाम बिधानसभा निर्बाचनाव बिटिसिनि बाहिरा मानसि दिनै बिटिसिनि गेजेराव फैबाय। दिनै मोनसे कन्स्टिटुएन्सि, मोनसे एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव फैबाय, बाउखुंग्रियाव फैबाय, गाबोन मानसाव फैगोन, समफोर बिजनीआव फैगोन, तामुलपुराव फैगोन बा फैगो बिसायख'थियाव जायनिखि 2029आव 2029 लकसभा इलेक्सन दङ, बे समावबो बाहिरा मानसि सफैगोन। नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव गुबुन गुबुन हारिनि दस्रा मानसिफोराबो फैगोन बाहिरानिफ्राय। दिनै मोनसे सिटा दखल खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामदों, गाबोन 10टा सिटखौ धंस खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामगोन। तो बेनि थाखाय बिटिसि आन्दलन बा बेनि थाखाय बिटिआर आन्दलन, बेनि थाखाय आबसु, BLT बा गासैबो बर' हारिनि आफादफोरा आन्दलन खालामदोंमोन नामा? आं बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि, गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों, आर'ज खावलायदों जे नोंथांमोना बयबो बेबायदि षड़यन्त्रनि हेंथायै इउनाइटेड जा, सांग्रां जा बर' हारि, सांग्रां जा बिटिसि बासि, सांग्रां जा बर' हारिनि बिबानगिरिफोर। बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय रुपम राय बायदि मानसिया जायनिखि फैबाय, पेरासुट लेन्डिं खालामबाय, बिटिसिनि 6 शिडिउलखौ धंस खालामनायनि थाखाय फैबाय, बेबायदि मानसिनि पलिटिकेल कन्सपिरेसिखौ जों धंस खालामनांगौ। बेयो कुनो पार्टी लाइन्सनि खोथा नङा, कुनो एबसुनि खोथा नङा, UPPLनि खोथा नङा, कुनो BLTनि खोथा नङा, NDFBनि खोथा नङा, UPPL BPFनि खोथा नङा। जों बिटिसिनि बासिन्दा, बर'यानो जा, हारसायानो जा, राजबंशीयानो जा, राभायानो जा, असमियानो जा, जों बिटिसिनि बासिन्दा महरै जोंखौ 6 शिडिउलखौ प्रटेक्ट खालामनांगौ। आं आरो मोनसे दुखु मोनदों जे दिनै एथ' गिदिर बर' बिबानगिरि, बर' आफादफोर दङ बर' हारिनि, बिथांमोनाबो बे षड़यन्त्रनि हेंथायै, बेबायदि कन्सपिरेसिनि हेंथायै खिन्थु जयैनो भइस राइज खालामनांगौ। मानि थाखाय दिनैसिम बर' हारिनि एथ'बां जे लिडार्सफोर दङ बिथांमोना भइस राइज खालामाखै?
जोंनि स्पिरिटा गासैबो समाव जे पलिटिकेल बेबायदि नङा पलिटिक्सआ हारिनि थाखाय गिदिर नङा हारिनि तुलनायाव बा हारिनि कम्पेरेटिभलि गिदिर नङा पलिटिक्सआ खिन्थु जों जुदि बिटिसिखौ रक्षा खालामनांगौ दा सिचुवेसना फैबाय टाइम हेज काम जोंखौ इउनाइट जानांगौ जोंखौ जयैनो खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि जायनोखि मोटिभ जायनोखि थार्ड पार्टिनि जा कनस्पिरेसि रुपम रायाथ' सासे महरा रुपम राया सासे महरा दिनै रुपम राया सफैबाय बावखुंग्रि समस्तियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन मानसाव सोरबा सफैगोन समफोर तामुलपुराव सफैगोन बिजनीआव सफैगोन पर्बतजराव सफैगोन गसाइगावआव सफैगोन टंलायाव सफैगोन उदालगुरियाव सफैगोन बेबायदि डिजाइना किन्तु अलरेडि स्टार्ट खालामबाय सोरबा कनस्पिरेटर्सफोरा तो बेखौ जोंखौ धंस खालामनांगौ आं खावलायदों आफा बड'फानि सिगाङाव आं खावलायदों गासैबो मुंख्लंफोरनि सिगाङाव आं दिनै आरज खालामदों जे हे आत्माफोर पवित्र आत्माफोर हे इसोर जाहाथे बेबायदि जायनोखि कनस्पिरेसि बेखौ धंस खालामनायनि थाखाय आंखौ बोर हो आरो गासैबो बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौबो आं दिनै रिक्वेस्ट खालामदों दे जों खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि पलिसिखौ जोंखौ डेस्ट्रय खालामनांगौ लास्ट पइन्टआ बेनो जे दे बावखुंग्रियाव अपेन सिट सोरबा बर' केन्डिडेटआ जुदि गेलेयोब्ला साप'ज पलिटिकेल इकुवेशन मिलाया बुजिबाय आं बेखौ किन्तु बावखुंग्रि समस्तियाव आरोबाव दस्रा दैदेनगिरिफोर गैया नामा बावखुंग्रि समस्तियाव दस्रा राजबंशी नेताफोर गैया नामा रुपम रयआ बावखुंग्रि समस्तिनिबो नङा बिटिसिनिबो नङा बेथ' सासे बङाइगावनि बिजयगाव बरसरानि मानसि बावखुंग्रियाव राजबंशी दैदेनगिरिफोरनि अभाब दङ नामा बावखुंग्रियावथ' मोनसे केन्डिडेटनि दाबिदार दङमोन बे सुभाष अधिकारी बिथाङा बावखुंग्रियावथ' आरो गोबां राजबंशीनि दैदेनगिरिफोर दङ बा अबर' दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ मानि थाखाय टिकेटखौ हराखै तो रुपम राय इज जास्ट ए महरा बेनो आं दिनै दुखु मोनदों बारा आं बुङा आं जास्ट बर' रायजोफोरखौ आरज खालामदों जे आंखौ बोर हो जों जयैनो पलिटिकेलखौ बाद हो आं मोजां गाज्रि बे खोथा गुरुत्त नङा दे पिथिराजा गाज्रि मोजां आं मिथिया बेखौ नाथाय आंनि इस्यु 6 शिड्युलखौ रैखाथिनि थाखाय हारिखौ रैखाथिनि थाखाय जोंखौ जयैनो जुजिनांगौ जोंखौ खौसे जानांगौ आरो आं गाज्रिब्लाबो आं मोजांब्लाबो बे खोथा नङा नाथाय आंनि जा खोथा जा इस्यु बेखौ एसे एनालाइसिस खालाम जास्टिफाइ खालाम नङा होमबा बिटिसिनि 6 शिड्युला किन्तु फैगौ समाव एकदम खहा जागोन रुपम रायखौ